দমবানি মাৰি পেলাই তেওঁ কয় মই বিটিচিৰ চিফ। এবাৰ বিজেপিৰ ভেটি সহায় কংগ্ৰেছৰ বৃহৎ যোগদান দেখিবলৈ পোৱা গৈছে। अखा हायोबाथ' फुरा अखाया सेरजोबखायो जागोन बेयो एलपि स्कुल इन्ट्र' भिडिअ जायखौ नुदों जोङो लासैनो नायलांबाय थागोन एबा सावरायलांबाय थागोन। दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसे आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो लोगोसे मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसे जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै नुजाथिफैदों बै बिथांमोना चेनेलखौ जुदि अनसायोबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै मिजिंथिबाय। UPPL एबा प्रमद बर'खौ ओरैबायदि बुंबाय सासे मानसिया, नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायबानो मिन्थिखागोन जे प्रमद बर' बा UPPL गाव हारसिं मालाबाबो सोलिनो हाया। बिथांखौ बा UPPL खौ खिबुनिफ्राय सोरबा नारोब्लासो माने बिथांमोना बा UPPL सोलिनो हानाय पावार दं। आरो बेजों लोगोसे मोनसे खोथा बुंबावदों, UPPL एबा प्रमद बर' बिथांखौ गुवाहाटी एबा नागपुरनिफ्राय रिमट कन्ट्रलजोंसो कन्ट्रल खालामो। दा बे खोथाखौ सोर बुंदों, माब्ला बुंदों आरो मानो बुंदों नोंथांमोना भिडिअखौ नायबानो हमनो हाखागोन। भिडिअखौ एसे नायलांदो। কোনো স্থিতি নাই, তেওঁ কোনোবাই ঠেলিলেহে আগুৱাই যাব পাৰে, ঠেলি নিদিলে এখনো দিব নোৱাৰে। ভাগাটো বুজি পাইছে? গুৱাহাটীৰ পৰা নাগপুৰৰ পৰা যদি ৰিমট কণ্ট্ৰলে, যেনেকৈ আপোনালোকে টিভি চায় ষ্টাৰ টিভি, এই নাই বাচ্চাকেইটা কি কয় পগ প্ৰগ্ৰাম চাম, ঠিক তেনেকে নাগপুৰৰ পৰা ৰিমট কণ্ট্ৰল মাৰে। ইয়াতে বিটিচিৰ ৩২ লক্ষ জনসাধাৰণৰ মাজত দমবানি মাৰি পেলাই তেওঁ কয় মই বিটিচিৰ চিফ। যদি তেওঁ সুকীয়াভাৱে বিটিচি চিফ হলেহেঁতেন আজি এই বিটিচিত দ্বিতীয় বৃহৎ জনসংখ্যাৰ সম্প্ৰদায় আমি মুছলমানসকল আর ২৩ জনের ঘরত আজি আক্রমণ নহল হয়। সারা ভারতবর্ষকে শাসন করতেছে কে? নরেন্দ্র মোদী নেতৃত্বাধীন বিজেপি সরকার। অসমত কোনে? এই বিজেপি। আর এই বিটিসি তো বিজেপির হে রিমোট কন্ট্রোলত প্রমোদ বড়ই চলি আছে। भिडिअखौ नायनानैथ' आन्दाज मोनबाय, हमनो हाबाय। आरो बिथांल' नङा, बिथांनि अनगायैबो गोबां दैदेनगिरिफ्रानो गोबां माने अपोजिसन पार्टिनि मानसिफ्रानो गोबां समाव गोबां खोथा बुंबोगासिनो दं जे सोरबाया माब्लाबा बुङो जे UPPL बिजेपिनि अक्सिजेनजोंसो थांनानै दं। बेबायदिनो नानानथा रोखोमनि आरोखि। दा बेफोरखौ साननानै नायोब्ला थारैनो सैथो खोथाया। मानोना UPPL एबा प्रमद बर' बिथाङा गाव हारसिं डिसिसन लानानै खामानि मावनाय मोनसेबो नुबोफेराखै। दा माबा मोनसे मावनांगौब्ला बिथाङा निस्सय दिसपुराव नङाबा दिल्लीयाव खबर लाग्रोनानैसो मावनांगौ जायो। दा बेफोर खोथाया सैथो। दा रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ नुनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरदो। दानिया गुबुन मोनसे आयदायाव थांदिनि। गुबुन मोनसे आयदाया जाहैबाय जोङो बर'नि मुंदांखा इउटुबार आलफ्रेड बसुमतारी बिथांजों पर्बतजरा टिपकाइनि आमजरा होननाय मोनसे गार' गामियाव बेरायहैफादिनलाय। माब्लाबा माब्लाबा बेबायदिनो आलफ्रेड बसुमतारीनि उन उन बेरायफानानै गोबां मोजां गाज्रि सिनारिफोरखौ नुयो। बेनिखायनो बिथांजों एसे बेरायहैफानानै नायदिनि। नैबे जाहैबाय एलपि स्कुल जाहैदों। लागाय नुवाखै, थिंआनो गैला, औवाजोंसो खाजाबलाबायबाय। आरो अखा हायोबाथ' फुरा अखाया सेरजोबखायो जागोन बेयो एलपि स्कुल, आमजरा एलपि स्कुल। नोंथांमोनहा नुबायना अबस्था ओरैबायदि गाज्रि। नै बेलाय नै स्कुलनि डिटेल्सआ बाहायनो, अबस्था ओरैबायदि गाज्रि। माने बिदि थासारि जानांगौबा माबायदि जानांगौलै, थैखागोन। मास्टारफ्रा साबसे दं ओरैनो? सानै ना? नायदो नै नोंथांमोनहा नुखाजोब्बाय, आरो जेबो बुंनांगौ खोथा गैला। ओरैबायदि जोंनि बाथरुम टयलेटफोरखौथ' आरो बुंनांखाया नोङो, हिसाबखौ दालाखा। मानिनांगोन बिदि लामायावबो बेटारि गारि खारनो हाबावो आरो। पाइलटआ गोगोम स्मार्ट जागोन सालायग्राया। बिदि गारियाव बेटारि गारि सालायनांगौआ नोंथांमोना नुबायना? साधारन नङा। नायदो आसरितलै मारै सालायलांखो बेटारि गारिखौ।
मारै सालायलांखो बेटारि गारिखौ बिदि लामायाव फैखागोन बे बेटारि गारिखौ मारै सालायलांखो बिदि लामायाव आसरित मानिनांगोन बा खाथ्रालै बेजोंथ' गारि गिदिर खारनो हाला ओमफ्राय खोनादों बे दालांखौ रायजोफ्रासो थाखा खांनानै बानायदों होननाय औ नंगौ बेखौ रायजोयैनो जयैनो माबानानै थाखा खांलायनानै बानायदों बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो जे सुइजारलेण्ड प्रमद बर' बिथाङा 2 बोसोरनि गेजेरावनो सुइजारलेण्ड खालामजोबमारबायना सुइजारलेण्डनि महरा बेबायदिनो दा लासिं सिं बाथ्राया बेनो सुइजारलेण्ड बादिखौ इसिबां माने बेबायदि अबस्थाजों रुजुनाया गोरोन्थि जादों दा फरायसालिनि कन्डिशनखौ नायदो जाय बाथ्राखौ लानानै बिथांमोनहा जौगानायनि माने खोथा बुंबाय थायो एजुकेसनखौ बांसिन नोजोर होदों होनना बुंबाय थायो नाथाय एजुकेसनखौ जुदि बांसिन नोजोर होदोंबा बेफोरबायदि कन्डिशननि फरायसालि आरो बेफोरबायदि कन्डिशननि लामा दासिमबो मानो दं बेखौनो जोङो जौगानाय होनना बुंनांगोन ना रायजो राजाफ्रा कमेन्ट खालामदो प्लिज गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय बिजेपि हान्जानि थाखाय जोबोद खहा माने बिजेपि हान्जानि गोजाम माखासे दैदेनगिरि बिथांमोना बिजेपि हान्जाखौ नागारनानै कंग्रेस दोलोआव जয়েন जानाय माने माखासे खौरांफोर ओंखारदों बेखौबो भिडिअनि गेजेरजों एसे नायलांदो এবাৰ বিজেপিৰ ভেটি সহায় কংগ্ৰেছৰ বৃহৎ যোগদান দেখিবলৈ পোৱা গৈছে বিজেপি নেতাসকলৰ আমি দৃশ্য দেখুৱাইছো এই মুহূৰ্তত আৰু এতিয়া একাংশ লোকে এতিয়া যোগদান দিছে কংগ্ৰেছত দলে বলে কংগ্ৰেছত এবাৰ যোগদান বিজেপি নেতাৰ তেওঁলোকে নিজৰ দল ত্যাগ কৰি এবাৰ কংগ্ৰেছৰ কংগ্ৰেছত যোগদান কৰিছে একাংশ বিজেপি নেতা কৰ্মীয়ে আৰু নিৰ্বাচনৰ পূৰ্বে এনেদৰে এতিয়া দেখিবলৈ পোৱা গৈছে বিজেপিত মুখ্যম আঘাত বিজেপিৰ ভেটি সহায় কংগ্ৰেছৰ বৃহৎ যোগদান কাৰ্যসূচী দেখিবলৈ পোৱা গৈছে দলে বলে কংগ্ৰেছত যোগদান এতিয়া পুৰণি বিজেপি কৰ্মী যিসকল পুৰণি বিজেপি কৰ্মী আছে সেইসকল এতিয়া পুৰণি বিজেপি কৰ্মীসকলে এতিয়া কংগ্ৰেছত যোগদান কৰা দেখিবলৈ পোৱা গৈছে নিৰ্বাচনৰ পূৰ্বে গহপুৰত চমক দেখুৱালে কংগ্ৰেছে আৰু আমি এই মুহূৰ্তত গহপুৰৰ দৃশ্য দেখুৱাইছো গহপুৰত এবাৰ বিজেপি এৰি কংগ্ৰেছত যোগদান একাংশ বিজেপি নেতা কৰ্মী दा बेफोर माखासे भिडिअखौ नायनानै निश्चय जोङो हमनो हायो जे बिजेपिजों आरो इउपिपिएलजों जिहेतु बिटिसि ओनसोलनि सरकार बिथांमोना माखासे जौगाथाय खामानि मावनायाव अबहेला खालामदों मावब्लाथ' हायो खिन्थु बिथांमोना मावाखै नाथाय मानो मावाखै बेखौसो साननो गोनां बाथ्रा दिनै बे लामानि खोथा स्कुलनि खोथा आरोबाव गोबां दालां माबा माबि गोबां दंबावो दा बेफोरखौ बिथांमोना मावाखै दा जेखियानो जाया मानो जोङो नाजानांगोन जोङो माने जोंनि साननाय बायदियै जोङो माखासे खामानिखौ जोङो आदाय खालामनानै लानो रोंनांगोन आरो बेजों लोगोसे जोङो फैगौ जिहेतु बिसायख'थिफोर बेफोरबायदियाव सोर बायदिया साबसिन खामानि मावनानै होनो हागोन बेफोरखौ जों सायख'नानै माने बिसायख'थियाव बाहागो लानांगोन भिडिअआ गोलाव जाबाय थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि